কোনখন আইনত লিখা আছে? बर' दख'नाया जेब्लाबो थांना थाथों, बर' दख'नाया जेब्लाबो थांना थाथों। बर'नि दख'नाखौ बयबो गान, बयबो गान, बयबो गान। বন্ধুসকল, অসমীয়া আৰু মিচিং বোৱাৰীবিলাক আহি, মানে নন কাষ্টৰ বোৱাৰীবিলাক আহি গোটেই গাঁওখন মানে পৰিৱেশ গণ্ডগোল কৰি পেলাইছে। বন্ধুসকল, আমাৰ বড়ো সমাজত আহিছে যেতিয়া বড়ো হিচাপে থাকিব লাগে আৰু যাৰ লগত গৈছে তেনেকুৱা ডিজাইনত থাকিব লাগে। বন্ধুসকল, ইয়াত অসমীয়া বড়ো বুলি নহয়। এতিয়া আপোনালোকৰ তাত আমি বড়ো ছোৱালী বিয়া হ'লে, মানে অসমীয়া তাত বিয়া হ'লে আমিতো অসমীয়াই হওঁ ন? ইয়াতো বড়ো হ'বলগীয়া কোনো কথা নাই। ঠিক তেনেকৈ আমাৰ সমাজত যোন বোৱাৰীবিলাক আহিছে, আন কাষ্টৰ বোৱাৰী আহিছে, মিচিঙে বুলি বেছিকৈ কৈছোঁ। আমাৰ গাঁৱত মানে বিশেষকৈ মিচিং মানুহ বেছি আছে আৰু অসমীয়া, মিচিং অসমীয়াৰ নামটোকে ল'বলগীয়া হৈছে। তাত কিছুমানে মিচিং মিচিং কোৱাৰ কাৰণেও বেয়া পাব পাৰে। বেয়া পাবলৈ কোনো অধিকাৰ নাই। আপোনালোকে যদি আমাৰ আইনমতে চলে, আমিও বেয়া আইন একো কৰা নাই। ড্ৰেছ পাতি ল'ব লাগে আৰু নিয়ম কানুনো মানি যাব লাগে। কিন্তু আমাৰ গাঁৱত মানে নিয়ম কানুনো নেমানে, ড্ৰেছ পাতিও নলয়। সেইবাবে আমি আজি এনেকৈ ওলাই আহিছোঁ। বন্ধুসকল, বুজি পাওক আমি কিহৰ কাৰণে ওলাই আহিছোঁ। এয়া চাওক, আমাৰ মহিলাসকলে সকলোৱে ওলাই আহিছে আজি। একদম কেনেকৈ আছোঁ, এনেকৈ জাহা তাহাকৈ ওলাই আহিছোঁ। কোনো হেৰি নাই। যেনে আমাৰ গাঁৱত মানে হুলস্থুল পৰিৱেশ হয়, মানে চবে মিলি জুলি আজি এইভাগে ওলাই আহিছোঁ। আৰু বন্ধুসকল, हेल' गाइस, गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। ओइनो जों आइजोफोरा बयबो लैहोर लैहोर ओंखारबोदों। गामियाव बहुद बेले बेजे जागासिनो दं जोंहा गाननाय जोमनायनि। नोंथांमोन, एखेबारे सोरबा हारसा हिनजाव, सोरबा बैसां हिनजाव जाजोब्बाय जों गामियाव। ओमफ्राय जों इसोरखौ जोंनि आयेन मथे, माने मोजां आयेनखौ लानो खोन्थाबा इसोरो लानो नागिरा। बेखौनो दा दावराव दावसि जाबाय दंनो। जों दा सेटेल खालामलायनो ओंखारलायगासिनो दं। नोंथांमोन, नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ एसे नायहोलांदो। नोंथांमोन, जोबोर रागा जोङै जोङै आइजोफोरा ओंखारबोदों। ओइ, मा होननांगौ एसे बुंना होलाय। बुंना हो मादैमोन। जों जोंनि बर' गामियाव गाननाय जोमनायनि खुनु- बहुद गुन्दुगुल जादों। Valueless. बिहामजो मालाय हारि लाबोनायाबो जाहाथे दख'ना गाननांगौ। गाननांगौ। आरो बर'खा रायलायनांगौ। हारसाफोरासो माने जोंखौ गाग्लाबजोबनो नागिरदों। नोंथांमोन, जों गाग्लाबजानायनि हारि नङा। जोंना ड्रेस दङ, मान दङ, सनमान दङ। बेखायनो जोङो बे जों दावहा नांनो नै जुजिबोगासिनो दं। दा नोंथांमोन, आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायहर, नायहोलांबाय था। फोजोबनो सानाखै, खिन्थु नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा फैयै फैयै जों गामिखौ बुहुत गुबुंले खालामजोब्बाय। दिनै जोंनि स्कुलखौबो फोजोब्बाय बिथांमोनानो। बिसोरो स्कुलाव होनो थाखाय जों गथ' बिनो थांबाबो बिसोरो लेथायो जे बर'फोरा होबा जों होगोन। नाथाय बर'फोरा होबाबो बिसोरो होआ। आरो गामियाव गथ' गथायाथ' बारा गैया, नों आंनि होननानै खोब बारा 10-12 जन ओंखारो। बेखिनि गेजेरावबो इसोरो माने स्कुलाव होनो नागिरा। नोंथांमोन, ओमफ्राय जों बर'फोरा ओंखारबा इसोरो আমাৰ দৰকাৰ নাই, আমি ভাষা নাজানো, আমি কিবা নাজানো होनना बुङो। ভাষা नाजानिले, बर' दख'ना पिन्धिब নোৱাৰিলে बर'फोरजों मानो ओंखारबोनांगौ इसोरो? नोंथांमोन, आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायहोलांदो जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ। अब्ला थदो। हौवाखौ नांगौबानो लानो हायो, गोसो थोना फैनो हायो, नाथाय नियम कानुनफोरखौ बिसोरो लानो बायो, दख'नाखौबो गाननो बायो। नोंथांमोन, जों एबार गारनायाव गैया। जोंनि गामिया बहुद थान्दा मुन्दा मोजां गामिमोन। जोङो एसे बिसोरखौ बुजायनानै लाखिदोंमोन, नाथाय बिसोरो बुजिनोनो नाजाया। बहुद माने दिनै बिसोरखौ साफा सानै हारसाफोर थानायाव जोङो बिसोरखौ गाननोबो होदोंमोन ना। गाननोबो होदोंमोन, खिन्थु मानिनोबो नाथाय होदोंमोन, मानिनो नाथाय दा बिसोरो मानियैखायनो निजेबो गानदों गानदों, हौवाखौबो सिङाव दोनदों दोनदों। ओमफ्राय दा माने बिजामा फिसालाफोरा बिहामजो लाबोनायखौबो बिसोरो माने बिहामजोखौबो हारसा बनायदों। नोंथांमोन, आंजों एखे पुरा जों एबार नागारा। नोंथांमोन, नायबाय था आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों। मोना लखिमपुर सरायमुरिया गामि एकदम। आरो आंखौ सोरबा सोरबा कमेन्टआव सोंहरो, आब'आ जारौआ माबा मा होनो आंखौ इदि होनो, माने हारसा नामा? आं हारसा नङा, आं बर'सो, आं सासे बर'सो। नाथाय इउटुबाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ बर' होनबाय थानो हाया, माने बेखौ मालाबा हारसायावबो बुंनो लागा जायो। नंगौना नङा? बुजिनो थाखाय आं सासे बर' आइजोसो, आं सासे बर' आइजोसो। नोंथांमोन, फैदो फैदो, ड्रेस गानहोनो नागिरनायनि जोंखौ बदनाम खालायदों। जलदि फै लोगोफोर। ओइनो जोंना आइजोफोरा गोख्रों जाबायानो। बर' आइजोफोरा जेरावबो आखा फाखाखा, नाथाय बैसां हारसाफोरासो बिराद गन्दगल खालामबाय दं। आइजोफोर, जों गारगोन ना गारा दिनै? गारा गारा, बुद्रुलायनाय जागोन। नोंथांमोन, गारनायाव गैया। जों हारिखौ फोजोबनो सानाखै। सानाखै, मालाबाबो साना। मालाय हारिया जोंनाव हाबा जाफैदोबा जोंनि नियम निथि गाननाय जोमनायखौ लानांगोन। लानांगोन। फै फै फै, जलदि फै। मोन बेबो सासे बर' आइजोनि बिमानि खोथाखौ खोनासंनो नागिरा, ओइनो खोनासंनो नागिरा। ओइ, बेसि दमनि। बेसे दम निदिबि ओइ, बेसे दम निदिबि नै माबायदि दे दे। ओइ, তোক ফুটিব পাৰো মই তোক। ফৈ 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 ফৈ। কোনখন আইনত লিখা আছে? सेखा लाना ओंखारनायदो ओइनो आइजोफोर, ओइनो सेखा लाना ओंखारनायदो ओइनो लोगोफोर, नैनो मानसिबो गानगोन नैनो नै नै नै। बुजायबाबो बुजिया इसोरो। फै बाबा, जों दख'ना गानहोनो नागिरनायनि लोगोफोर ओइनो फैदो फै আহ फै जों फै ফটোমাৰ আহ আহ হ'ব আহ। এহেঁতি আমাৰ কথা নলয় নহয়, এহেঁতক পাবই চেনটো। আহক। ओइनो बाग्रांगासिनो दंथारो, गारनायाव गैया। ओइनो समाजाव इसोर ओंखारबोनो हाया दख'ना गाननानै नोंथांमोन, नाथाय जोंखौ सेखा लानासो होसोबोनो हायो। नुवाखै? हारसिंनो बिरदावगासिनो दङ नोंथांमोन। नोंथांमोन नाय, जोंनि गामिया बेसे बेले बेजे, मानि कार'नाव स्कुला थैदों। नोंथांमोन नाय, जों बेसे दुखु दुखुथिया जाना दं नोंथांमोन। जों गारनायाव गैया, इसोरखौ गारनायाव गैया। इसोरो आब'खौबो अपमान खालायदों, रायजोखौबो अपमान खालायदों, आंखौ दिनै बुजुलायदों इसोरो। नोंथांमोन नायनालाय बे भिडिअनि गेजेरजों गारनायाव पातियाय থাকিम। जोंनो बुजा नांगौबा जोंनो बुजा, जोंहा खिन्थु इयो निउसआ गोजौआव मोनहैगोन, गोजौआव मोनहैगोन, जोंनो बुजागोन, गोजौआव मोनहैगोन साल्ला। जों दे लसै लसै नाय। जोंखैनो सार नोंथांमोन ओइनो हा खुबैलायदों नै, हा खुबैनानै नै आंखौथ' मुजुलायदों। आंखौ मुगैनाय माने जोंनि आइजोफोरखौ मुजुनाय, हा खुबै सेखा लाना होसोबोदों नोंथांमोन। जों गारनायाव गैया। गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै इयो जोंखौ अपमान खालामबाय दं। जोंखौ मेगन जोंनि प्राइभेट पार्टखौ मानो देखायनांगौ इयो? फिसालाफोराबो गन गन लालायनो ओंखारदों। जों बायध'आव दिनै गनखौ लानानै देखायनो लागा जादों। सेखाबो लादों। बे महिला माबानि आनसलिकनि प्रेसिडेन्टखौसो नांगौ। आनसलिक सेन्ट्रेलनिफ्राय आबुं लिंहरगोन, गम मिथियाखै। जोङो कन्टेक्ट गैया सानदों नामा? कन्टेक्ट गैया सानदों? ओरैबायदि। मा इखिनि मानसिया बेल' नामा? आरो गैया नामा? ओंखारनांगौ आंखौ बयबो हो? जोंनि रायजोआ जोङो मिथिं नायनानै गायनानै दिनैसिमबो जोङो न'आवनो थानो मोनाखै। गामिखौनो फोसाबनो हायाखै जों। बिसोरो सिं सिं मिथिं नायनानै सिं सिं आयेन दानानै जोंखौ जुजिलायबाय थायो। मानो जुजियो? हारसा आरो बैसाङा मिलायनानै आयेन दायो इसोरो। हाबाबा बर' हिनजावखौ लिङो, हखामबा बर' हिनजावखौ लिङो, नाम न'आव बरायबा बर' हिनजावफोरखौ फैजानो लुगैयो। दिनैनिफ्राय लुगैनाङा जोंखौ, आरो जोंखौ लिंनोबो नाङा। आरो जों हाबाबो नोंसोर हाबगोन ना? हाबा जोङो मोसायाबो। हाबा जों हाबनायाव गैया। दिनैसिम माइ माइरं बुथुमनो टाइम मोनाखै जोङो। जोंखौ गोरलै सानदों। थाङा थाङा। हदाय इसोरो गावबा गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै जोंखौ लाजि फोनांबाय थायो। मेख्ला सिङा। प्राइभेट पार्टआ जोंनावबो दं, हिनजावफोरनाव, बिसोरनाव गैया। रायजोफोर खोनासं, जोंनि जाथियाव फैनानै जोंनि बर' जाथिखौ जोंनि हारसा जाथिया सासे सानैयानो जोंखौ इमान बायदि गादबना नेग्लेक्ट खालामबाय थायो। बिदि नेग्लेक्ट खालामनायखौ जों बोस्रांनांगौ, जान्जि खाफ्राना ओंखारबोनांगौ। रायजो राजाफोर, बर' जाथिखौ जाग्रिथ' खालामना जौगाखांनो होफिननांगौ, गोदोना थानो होला जों बेखौनो होननानै। नोंथांमोन, जोंनि भिडिअ जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोन नोंथांनि खाथियाव निमाहा बिबाय। आरो जुदि जेबो गोरोन्थि मावाबा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे सापर्ट होलायलायदों। नोंथांमोन, दिनै आङो अराय समबो आं मिनि मिनि भिडिअ थिखाङोमोन, नाथाय दिनै मिनिनाय मदावनो गैया, रागा जोंनाय मदावसो जों ओंखारबोनाय दं, ओंखारबोदों नोंथांमोन। नोंथांमोन नैनो। फिसालाया सेख'दोंना होगौमोन आं बाला। फैबाय लांफैबाय, थिगैनो थाङाख'। जोंनि बर' समाजानो जुदि गाज्रि मोनबा। जोंनालाय बर'आ मानो गाज्रि जानांगौ? होसोबोलायनो हानाय मा पावार मोनदों इयो ना? बयबो हमनो हादिया, बयबो हमना जांख्रिनांगौ। आरे बयबो थांनायावथ' हादिया इयो, बयबो थांदोंना। मालाय सेखा लालायलायदोबा एकदम दाननो फैथारदो। लास्टाव लाजिनानै दानाबा आं बुंबासो खोनासंगोन ना, आं कबिताया बुंबासो खोनासंगोन। आंखौ गिबाय दानाबा। जायगायाव थांगोन थांसै। थांनो हो, अबे बेलेगाव थाङो। एबार बैसागु हाबा। हाबा हाय हाबा। बेबायदि लैखोननि मानसिनाव रावबो रायजोआ मिलायना जानो हाया। बेखौबो जों नागारा। जनानै रायलायो बेखौबो। आंखौ लिडार होनो, आं लिडारानोखा, आं लिडारानोखा। माथो जाखो? बर' बिमानि लिडार जानो हाबा। बेबो बर' बिमानो नै बर' हौवाजों हाबा जानाय माबायदि ड्रेस गानो नोंथांमोन। जों इफोरनि थाखायनो दावहा नांबाय दं। नैनो सासेनिफ्राय 14 जन जालांबाय जोंनि गामियाव। बिसोरो साला गाग्लाबनो हागोन ना सानदों। बेखौ हमना जानो बुगुगा नांगौमोन। जानो थाखुमाना थांदों माबायदि। रायलायनांगौ। बबेयाव ओंखारलांखो? जोङो नांलाय खमलाय जानो बोरा मानसिया बोरा आब' मानसिया गैला, ओंखारलांबाय। ओंखारलांबाय। दा साबसिन थांगोन आं बहा बेखौ मिथिला। मिथिया मा बुंदोंमोन इयो मानि थाखाय? ओइ जोंनि समाजनि खोथाखौनो आरो जेनेबा गाननाय जोमनाय। आंनाथ' हारसा हौवाजों थांदो थिगानो। आंहानि फिसाजोआ जे बिगुर गसायनांगौ ए खोथा नङा। नङा अ। बिफानो बेखौ बुंदों बिफाखौ लानानै मानो बुंबाय थानांगौ इयो? गाज्रि गाज्रि बुंलांदों। সতৰ জীয়েক টিকেনৰ জীয়েক একেটা কেলে ধৰিব পৰা নাই মানি খানে কাৰণ जोंखौ इखौ गोनां समाजाव थांना बुङो। समाजनि खोथा बुंनो माने इसोर मोदोमा साबाय इसोरो समाज फोजोब ना। इसानि न'खरनि मानसिया बे आब'खौ आब'नि फिसाखौ माने बिराद गाज्रि गाज्रि बुंदोंनो। जों इखौ माबानो फैदोंमोन, दा न'खरनि मानसियानो गैयानो नोंथांमोन। दा न'खरनि मानसिया गैयाबाथ' दा जोङो दोनथ'लायनो नांसिगोन आरो जोङो दोनथ'नाय जानाय नङा नोंथांमोन। जोङो आब'खौ लेंहरगोन, गिदिर गिदिर मानसिफोरखौ लेंहरगोन, लेंनानै बिनि मिमांखा खालामथारगोन। जों आइजोफोरा ओइनो बयबो गोख्रों जाना दंखायो नोंथांमोन, गारनायाव गैया। अब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय, गोजोन्थों।